चिनमाइनि मोनथाम आरो फाथिनि मिनिङा दुमि जानांगौ आरोखि ना आंनि बुजिनायाव आरोखि ना फम सार्जना होबाय थायो माबा फाम गना होबाय थागोन आरो हेलो गुड मर्निं एंड वेलकम बैक टू माय अनदर ब्लॉग वीडियो सो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान मोनसे भिडियो बरायनो थाबाय आरोना सो लोगोफोर दिनै आं गोदान मोनसे भिडियो जाहैबाय दायो मोनसे जायगायाव ओरैबायदि थांगासिनो दं आरोना लोगोफोर दायो जाहैबाय दिनैनि भिडियोआ बबेबा सहर बबेबा टाउन बबेबा गार्डेन बबेबा हाथाय बाजाराव जानाय नङा आरोना दिनै जागोन ओरैबायदि माने थांफेरै जायगायावसो थांगोन आरोना दायो थांनो नागिरदों भुटान बर्डार मा होनो बेखौ थिनफाथे जायगा बाव थांगोन ओमफ्रायहाय ओरैबायदि डेन्जार खाथिना जायगायाथ' मा होनो मैदेर मैला ओंखारजोबखागोन ओमफ्रायो दाथ' जेबो गैया आरोना ना हाथियार ना सिखा ना रुवा ना खदाल जेबो गैया जास्ट माबा दं मबाइल दङ आरो लोगोफोर दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन आरो खस्थ'बो मोनगोन आरोखि ना बुंनो थाङोबा माबा मा जागोन मा होनो एक्सप्लर भिडिअ जागोन आरो दा जायगा नायनो थांनाय जागोन आरोखि ना स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था आरो सापर्ट खालामबाय था अके दायो जों माजों थांगोन नायलांदो बेनो जाहैबाय नै निन्जा बाइक ये कौन था हेलो अमित ब्लगार और आरो बिनि माबा दङ नै भिडिअ बाय भिडिअ ब्लगार ओमफ्रायहाय बिजों लोगोसे दङ नै हयाव बिबोनांफोर दङ आरोना दायो थांगोन लोगोफोर राइड खालामसै गारिथ' गैखाया जाहैबाय गैजा रोङा बेनोसै साइकेलफ्रा नै नुबाय एसे खस्थ' मोनगोन दिनै उथ्रिनो हागोन ना हाया ब्लगाव जेननायाव गैया जेनने वाला नहीं है जेनने वाला के दामत नहीं है चलो फैलाबाय दाना नै फाम गलायबाय आरोना उफाय गैया मेहनत तो करना पड़ेगा ना है कि नहीं जाबाय दायो थांबाय थानोसै लोगोफोर नै दे आरोना बे हादान जाजोब नै गैला जोंना अमित सालथिया गैला उनाव थांबाय बिराद लेट बियो अमित सालथिया जोंना चल दे कुछ बोलो राइड करके बहुत अच्छा लगा है ना ठीक है पसीना निकल गया ना ओ फेस आ गया ओ अबे पानी तो अभी तो नहीं लिखे यार तो वहाँ पर लेना पड़ेगा पानी तो लोगोफोर दायो दैखौ लाबोआखै आरोना मानो होनबा दै लानो गोनां जागोन जोंनि साइकेल सालायनायनि खोथा ना ओमफ्रायहाय बै जेब्ला जों थिनफाथि होनदोंना थिनफाथियावहाय मानो दै थोबसेबो मोना आरोना बेनिखायनो जों दा दै लानांगोन दै बोथोरखौ अमितासो लादों उनावसो बियो स' लोगोफोर नायलांबाय थार ना बेयाव नै गाइसमोन सेकेन्ड टाइम आरो फाम सोनांलायबाय आरोना फाइनालि दायो गोबोरखि दखान मोनफैबाय बेनो आरोना हादान सिङाव गोबोरखि दखान ओमफ्रायहाय दायो जाहैबाय नै दायो हरै जाहैनो माखासे मेथाइ लानोसै आरोना मा लाय सालदे मा लानो मा लागोन नोंलाय नङाबा दायोहाय ओंखाम उखैगोन ना साइकेल सालायनानै बेखौ जों साइकेल सालायबा उखैगोन ना बेनि थाखाय नै बिसोरखौ लालाबायनोसै आरोना माबाफोर थान्दाफोर दं नामा जायखिजाया जुइसफोर गैया ने जेबो नङा जुइसथ' मोनखानाय नङा मानो होनबा गोजां बोथोर जाबायना गोलोम बोथोरबासो ओमफ्राय जुइस मोनगौमोन लोगोफोर जों दायो बै हाजो नुहुरनानै थांगासिनो आरो हाय लोगोफोर जों दायो नै मा होनो बेखौ गोबोरखि दखाननि मोनसे बर्डार मोनबाय आरोना फरेस्ट एरिया बर्डार बे मोनबाय आरो दायो नै जों दा ओरै थांगोन हाग्रा गुदुजों माने जों फरेस्ट रिजार्भआव थांगोन आरोखि ना अमित चले मा मोजां मोनदों मोजाङानो लोगोफोर जोङो दा नै फरेस्ट एरिया रिजार्भआव हाबबाय आरोना मा गड सिबाजानि गभार्नमेन्टनि मानसिफोरबो लोगो मोननो हागौ बेखायनो मोजां रायलायनायनि खोथाजोंसो समाधान जागोन आरो बे स' लोगोफोर दिनैनि एखेबारे खाटारनाक एक्सप्लर भिडिअआव नोंसोरखौ मा होनगोन बरायनो थाबाय आरोना गोदानै ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था आरो लोगोफोर ओमफ्राय जेसेबां हायो जोङो शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन आरोखि आं ओमफ्राय मानो जेसेबां हायो आरो ओंखारबोफिननांगोनबो मानो होनोबा ये जंगल है भाई साहब जंगल है जंगल में कुछ भी निकल सकता है बाहाय डेन्जार माबा मैदेर ओंखारो आरोना नैबे एरिया बे एरियायावहाय नोगोर मैदेर ओंखारो बेनिखायनो जोङो जेसेबां हायो थाब ओंखारबोनांगोन स' लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर बेयो जाहैबाय दाउजें गन्थं आरोना दाउजें गन्थं बालाबारि बुसावनाय बियो बेनि सिगां आं
नैबे भिडिअनि सिगां खेबसे भिडिअ खालामखांखाबाय आरोना बै भुटानाव माबानाय दायो गावजों गाव आरोखि ना आं बेखौ सिगाङावबो भिडिअखौ खालामखांखाबाय दायो जों ओरै थांनांगोन आरोना साहा थांथारबावनांगोन जों ओरैजाय थांथारबावनांगोन ओइ न' फिसा फिसा नुदोंना नोंसोरथ' नुनाय नङा बेयो ओइ गुफुर नुदोंना बे खाथिसिम थांगोन आरो जोंनि दा भिडिअ खालामनायनि फैनायनि जाहोना जोबजासिम नायलांबाय था आरो भिडिअखौ सापर्ट खालामलांबाय था आरोना बुहुद खस्थ' मोनदों नै बेनाथ' नै बिदि बायना साइकेला एखेबारे माबा पाम्पसार जाना होबाय थायो माबा पाम्प गना होबाय थागोन आरो बेजों खनबायानो जाबाय दा औ पाम्प जानाया खस्थ' मोनदों ने खस्थ' मोनो ओरैबायदि खस्थ' मोनबाय गायसोना थाइस आयै आयै बिदि सालदे आयै लोगोफोर भिउसखौ खोन्थाहरो आरोना भिउसा माबायदि बै हाजोजों नैबे जायगाजों आरोना बिराद समायफ्लेदों आरो बै माबाया मा होनो जोमैया बेजों ओरैबायदि स्टाइल नुदोंना जय शिव शम्भो हाला सालाय ओरैबायदि मेंबायना गासिबो बस हवा निकल गई बुंनांला सिनारिखौ नायनै बेसेबां गुवार जंगल आरोना क'क्राझार आरो चिरां बर्डार बेनो साइकेलाव जि फाग्लाखा खथ्र' खाथ्रा लेखायो लागा बिदिबाया सालायगासिनो नै लामानि हालोदा नै मोजां मोनदों हाब्रांगा नायलाय राइट लामायाव दंफैबाय आरोना राइट लामा सहैबाय ओमफ्राय गोलोमबायनो होनो जोंना सासे बिदि सालनाया गोलोमबाय जाहैदों गैला नै साला खिथुआ टमेट' बायदि गोजा जाजोब्बाय खोमा गोलोमजोब्बाय आरोना दा एसे लेस लानोसै दैयाबो नै नैबे बथल मोनसेल' लाबोखादों नैबाव नै बेदर लालायदों आरोना सिक होनो होननानै ओमफ्रायहाय मा जादों दैयानो बथलसेल' लाबोदो फाग्लासो सिखाबो गैखाया ओमफ्राय गोदानासो लाबोखादों ओमफ्राय मा होनो संख्रि बायना लाबोजोबखाबाय आरोना सेरसे लाबोखाबाय सिखाबो गैखाया सेरसे लाबोखाबाय संख्रिखौ सेरसे लाबोखाबाय ओमफ्राय बानलुआ आदा माबा आरोना बानलु गोरान 10 थाखानि बिदि कैसा लगा बहुत थक गया पसीना निकल गया ये देख पसीना क्या दिखाओ पानी हो गया ना बाबा ये देखो थोबरा चेहरा में कैसा पसीना निकल गया कभी ऐसा किया है क्या लाइफ में ये पहली बार पहली बार जर्नी है फॉरेस्ट एरिया में अभी हम लोगों को गवर्नमेंट का आदमी पूछेगा तो क्या बोलेगा बोलो चेकआप खालामबाबो जोंखौ मा मोनो मा मोनगोन बेदर मोनगोन ना गोरान मोनगोन ना गोरानथ' मोना बानलु गोरान मोनगोन दै बथल मोनगोन पाम्पार मोनगोन बिरि मोनगोन सलाय मोनगोन बाथुल मोनगोन ओमफ्राय मा होनगोन मेथाइ मोनगोन दै मोनगोन तो उससे मेरा क्या फायदा आरोखि ना जे जायगायाव थांनांगौ जों थांसै लायनाय खाथिना बांद्राय गोजान गैला जेसेबांनाखि साइकेल सालायलांजागोन ना एसेबांनो थांगोन साइकेलखौ ना बेनाय मानिखादा औ थ' बेखायनो बेजों गैयाबाबो 7-8 बार जाबायदां 7 बार सारि बार बारबायलै हेल' लोगोफोर फाइनालि जों दायो टिन पार्टियाव सफैबाय आरोना दायो टिन पार्टियाव सफैबाय ओरैबायदि खस्थ' मोनबायना साइकेल सालायै ओरैबायदि खस्थ' मोनबाय मानो होनबा बालायावथ' साइकेल सालायनो हाया नालाय ओरैबायदि खस्थ' मोनबाय ओमफ्रायहाय फाइनालि साक्सेस जाबाय आरोना टिन पार्टिसिम सफैनायाव जों टिन पार्टि नायनो लुबैनाया फाइनालि आं दिनै टिन पार्टि सफैबाय आरोना नुनो मोनहरबाय दायो नायबानो जाबाय आरोना टिन पार्टिनि नोजोराया माबायदि ये देखो तीन पार्टी का नज़ारा वो 2 लोग है उधर है देखो मेरा दोस्त वीडियो बना रहा है ये देखो टिन पार्टी नि मीनिंगा मा मोनथाम दैमाजों मोनसे दै आरोसै बेखौनो मान टिन पार्टी नायनो ओरैजों मोनसे दै बोहैदों नै बेजों मोनसे दै बोहैयो ओमफ्राय नै बेजों मोनसे दै बोहैयो ओमफ्राय नैबेजों मोनसे दै ओरै फैयो आरोना बोहैख्लायलाङो दायो बेजों मोनथाम ज' जानानैहाय मा जायोनो दैया
दैया मा जायो आरो मा होनो दुमनि जाफैयो आरो ना सन्देर फैयो बेखौनो थिन फाथि बुङो जायनिखौ थिन माइनि मोनथाम आरो फाथिनि मिनिङा दुमनि जानांगौ आरोखि ना आंनि बुजिनायाव आरोखि ना थिन फाथि बेखौनो एक्सप्लर खालामनो होनै थाबाय थानाया दिनै फाइनालि एक्सप्लर खालामबाय दा नुफैबाय आरो ना लोगोफोर नायदो नै भुटान हाजोनि माबाजों मा होनो भुटान हाजोजों आरो बे जोंनि हाग्रा ओनसोलजों बेसेबां समायना नुयो बा माब्लाबाफोर सोरबाफोर नायनो गोसोबा फैनो हागोन आरोखि ना फैनो गोसोबा फैनो हागोन ओरैबायदि इन्टारेस्टिं जायगा आरोना बियो जोङो मोनसे जायगा बे थिन फाथिखौ एक्सप्लर खालामखांबाय आरो ना दायो जोङो अबेहाय थांबावनो दङ होनबा भुटाननि मोनसे दालां बोराय होननाय दङ दालां बोरायनि नामा मा नाम बेखौ मिथिया खिन्थु भुटानावसो गोलै जानांगौ खिन्थु दायो फैबाय आरो ना बे दालां बोरायाव थांगोन आरोखि दा स' लोगोफोर नायलांबाय था आरो सापर्ट खालामलांबाय था हराखि ना सोर फैखांखो बे थिन फाथियाव आरो माबायदि नोंसोर फैनो गोसो दङ बेखौ कमेन्ट खालामना आरोखि ना कमेन्ट खालामनांगौ थाखाराव आरो जुदि फैनो गोसोथारबा आं नोंथांमोनखौ दोनबोगोन साइकेलजों फैनो हागोन गारिजोंबो फैनो हागोन आरो ना स' लोगोफोर दानिया थांदिनि दालां बोराय सल' लोगोफोर दालां बोराय नायदिनि